जिसु सहाय होनाय हामयानियागो सोनाय र कायतोनि हावा बर हाबान्त मानगोला जिसु सहाय होनाय हामयानियागो सोनाय र कायतोनि हावा बर हाबान्त मानगोला बरकनि मानथाय गोरैखा बरकनि सकात बगोरैखा बरकनि मानथाय गोरैखा बरकनि सकात बगोरैखा बुइनो सुबामा तंखे कायतर बनन सुबानाय नायबा भगवान ईश्वर सुनंत तो नाहरन आव माय खुना जरा किसपन माय बुतिफा खानि मान फैया बिन बकायसा बुमुं नाय गाबोन बागना सुं तिनि नंनि मिडिया रंग बिसिंति कयो फायदि सुबा फायदि रि फायदि रिनाय बरक बमान मांस दंगो जे बरक रिमाया तंगैनो रियांगा ब तेबसे बस बिपदस खालाय गाबोन बागना आं कयनाय फायदि खाकवार खाकथार एवं एकदम चिनिति प्रासा होनाय फायदि बयनिबो साबाय बुसागा बुसक माया नांलाय तिनि तैरि फायदि इयाखा बयरि फायदि इयाखा खातारि फायदि कलम फायदि गोबां मानसिरा रंनि बय खाता कलम फरिखा गाबुते रंनो जों जेरै सुबा फायदिखाय जों चिनि बर रंनो बंनि थिनांग रक कायसा कासाय माननाय जे लस जों गाबर तथाय किफिलिमैया हायपाना जों जामान मानि जों किफिलनाय चिनि बुबाग्रा साव नगता तंदि थांदि जत्त जानजानि एलाकायाव थाङैनाय निनि एलाकानि फातारावबो नों मानखाखाय थांदि जोंनि जेहेतु वेस्ट आसि एफेक्टेड दिया यांगो पिसि एफेक्टेड तंखा जार कारण जों दुमुर থেকে सुरुखाय जों मोटामोटी जे मानसा जों थिनांगो बाथाय कयेकदिन बिसिङाव जों नामति रखा फाइनाल बागै जों सायतलायनाय आं आसा खायो जों ता जारा तिनर फाइनाल बरनबो जार याफानाय रनबो अन्तत हामबाय मारु तिनि माइरुम रनाय तिनि दाइल रनाय तिनि मसर रनाय तिनि बेरमा रनाय आक्रा रनाय रि रिनाय बरनबो हामबाय मारु अबत सायसुं नि बायतो फानमैया पालंखाय साव सायसुं गाबासो माया पालंखाय साव अब तिनो जों सोंना बनाव जों चिनि थिनांनो चिनि टाउननि फाइनाय स्राय रंनो जों म फोरोंख्लाय यांखाय बाहायकि बर फोरोंनायबा बर टाउ मिडियानि जुग टाउ फोन एंड्रॉइड फोन तिले जंगमा खुलाखानाय साबताम खाय तामतां औतिरो बुबाग्रा साव जे नक एकदम पूरा देमी सिं थाका बनो पूरा 3 रिजानाय राज्य सरकारनो बसाका राज्य सरकार 1,20,000 नाय যারা হাব নাবো হিসাব খাইनो रजानाय राबार नष्ट होनाय रक खेतनि माइ नष्ट होनाय रक केबनि तुमको ताउने बनो क्षय क्षतिखा आबर नबो सरकार ताबो हिसाब खाइतंको प्राय 15,000 कोटी त्रिपुराव दासिक माने तिनि प्राय 1983 सालनि सिमी 83 एकबार कतरंखा आबन परे बुदय 93 वाइसांखाना आबनि परे अमखे जतन कत बनि बाय जतन से बिसि खतिङा बुसक 15,000 कोटी रां खरसंखा अ रां जुरिमानखाय जों प्रत्येक एलाकानि बान बायमानि लामा बायमानि ब्रिज बायमानि स्कुल बायमानि नक बायमानि जत्त किछु जों खालायदि माने जों आसा खायो हामबाय।